दिनै 2026 मायथाइनि 7 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ असमिया रावारि आरो बर' रावारिनि गेजेराव दाङाबाजि जानायखौ आसुआ लुबैयाखै। हिन्दी रावा हादोरारि राव नङा। संबिजिरा मोनसेबो रावखौ हादोरारि राव होनना गनायथि होआखै आरो हिन्दी आरो इंराजि रावखौ मावख'आरि राव होननानैसो संबिजिरा गनायथि होदों होननानै आसुनि आफादगिरि उत्पल शर्मा बिथाङा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि हिन्दी रावा जिहेतु हादोरारि राव, बेनिखायनो हिन्दी रावखौ बयबो मान होनाया मोजां। ओंखायनो हिन्दी रावखौ गोदानै आसाम आयेन आफादाव बाहायदों होननानै बुंथिगिरि रनजित कुमार दास बिथाङा फोरमायथिदोंमोन। जेराव भारत हादराव मोनसेबो रावखौ हादोरारि राव महरै गनायथि होआखै संबिजिरा होननानै उत्पल शर्मा बिथाङा फोरमायथिदों। आसाम आयेन आफादनि नैथि साननि बाजेट जथुम्मायाव एमएलए अखिल गगৈ बिथाङा माखासे नुथाय दिन्थिदों। जेराव आसाम आयेन आफादनि लांगोनायाव इथानल गलायनाय पेट्रलनि बेरेखा खालामनानै एमएलए अखिल गगৈ बिथाङा हेंथायारि हाबाफारि दिन्थिफुंदों। मख'नो गोनांदि इथानल E20 गलायनाय पेट्रल बाहायथारनांगौ खालामनाया सरासनस्रा राइजोफोरनि गारिनि इन्जिनफोरखौ फोजोबस्रांनायनि अजदजों हेंथायारि हाबाफारि दिन्थिफुंदों अखिल गगৈ बिथाङा। गुबुन फारसेथिं अखिल गगৈ बिथांनि दखाना लासै लासै बन्द जाबोदों होननानै फोरमायथिदों मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा। फैगौ 45 साननि गेजेराव गासै महलफोरनि गुबै टेन्डारखौ अनलाइननि जोहै खालामगोन। महलाव हाबनाय गंफ्रोमबो गारियाव थानांगोन GPS आरो बेखौ हाग्रा बिफान आरो रोगाथाइ बिफाना सामलायगोन होनना फोरमायथिदों। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि नैथि साननि बाजेट जथुम्मायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। जेराव आसामाव ड्राग्स उदां सोरजिनाय आयदायाव सदनाव गिबि मन्थ्रिया बिबुंसार होदों। ड्राग्सखौ लानानै मिरु सोरखाराबो गोख्रों जादों होनना फोरमायदों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। औदिफनि एमएलए बदरुद्दिन आजमल बिथाङाबो माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। ड्राग्सजों लोब्बा गोनां गासैखौबो फासि होनांगौ, जोबथानाय जुरिमाना फोनांब्लाल' जानाय नङा होननानै खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। गोबाव समनिफ्रायनो बेमारजों भुगिनानै थानाय सोगोमसार बर'खौ फाहामथाय होनो दैथायहरो सेउलि महिलारि बिथाङा। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय एबा 3 नं कक्राझार बियाबनि उल्थापानि 10 नं बान्दुगुरि गामिनि बिफा गोमजोर बर' आरो बिमा समायना बर'नि फिसाज्ला बैसो 5 बोसोरनि सोगोमसार बर'आ गोबाव समनिफ्रायनो बेमार भुगिनानै थानायखौ नुनानै 3 नं कक्राझार बियाबनि एमएलए मुस्रिमा सेउलि महिलारिनि बिथोन बायदियै माखासे सोद्रोमाफोर उमेश नार्जारि, स्टेप मुसाहारि आरो देरहासार बसुमतारि बिथांमोना फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी GMCHआव फाहामसालियाव थिसननाय जादों। दारिमिन कम्पानि फसंथान खालामनायनि मुङाव ट्राइबेलफोरनि हाखौ हगारनायनि उनाव ट्राइबेल माहारिया जेबो मुलाम्फा जायाखै। बिटिसि हालामनि ट्राइबेलफोरनि हायाव बेदखल खालामनानै थानायफोरखौ इभिक्सन खालामनांगौ। आसाम गभार्नमेन्ट एन्ड बिटिसि गभार्नमेन्टआ इभिक्सन खालामनायाव CCTOआ हेफाजाब होगोन होननानै फोरमायथिदों। बिश्वजित दैमारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। आं बुंथिगिरि थानाय समाव आसामाव आयेन आफादाव बर' रावखौ लाबोदोंमोन। आसाम आयेन आफादाव बर' राव बाहायनायखौ लानानै रावबो सोलायनो हाया होनना बिश्वजित दैमारि बिथाङा फोरमायथिदों। बे आसाम आयेन आफादा बयनिबो थाखाय, आंनिल' नङा। बे हिसाबै बाखि रावनि बेलायाव जोंहा जि रुल दं बे रुलनि खान्थि हिसाबैनो बाहायबोबाय थादों। बिदिनो थायाब्ला बेवहाय बर' बिफाननि मानसि दं, बर' एमएलएफोर दं, बयबो स्पिकारखौ बुंनांगोन गासिबो। आरो बर'नि रायजो राजा आफादफ्राबो फैनानै बुंफैनानै जाबायनो थागोन। बियो जोबजासिम 31 जुलाइसिम दं। गतिके बिदिनो जाबाय थागोन। गतिके दिनैबो माखासे सोद्रोमाफोरनि बायदिसिना सोंनाय फिननाय आरो बेजों लोगोसे रायजोनि गोनांथार माखासे आयदाफोरनि सायाव सावरायनाय जागोन। बुंथिगिरि हिसाबै बियो गावनि समाव बेवहाय जि नेमखान्थि दं बेखौ दहाय होनानै बायदिसिना खामानि मावनो हायो। बे जाहैबाय सासे मानसिनि गावनि गोहोखौ बाहायनायनि सायाव। बे जाहैबाय बिधान सभाया स्पिकारनि गोहोनि सायाव स्पिकारा जिखि साना, जिखि मावा, जिखि थांखि लाया बेवहाय बेनो फाइनाल जायो। अदेबानि मात्र बाथ्राया बेल' जेफोर बाथ्रा ओंखारदों जे हिन्दी गैयामोन होननाया, हिन्दीया आगोलनिफ्रायनो दङ। हिन्दी, इंलिस, असमिया आरो बर'। मात्र बेल' असमिया आरो बर'आ रायजोनि राव हिसाबै बेखौ लिरनाय मानाय आरो गुबुनफ्रा बुजिनाय हिसाबै इंराजिखौ आगोलनिफ्राय लिरबोबाय थादों। गतिके बे गासिबो बाथ्राया नंखाय। आरो
जेनेरेल पार्पास कमिटिनि बाथ्रा जेखौ बुंदों जेनेरेल पार्पास कमिटिया मालाबा गोदान माबा मोनसे मावनो थाङोब्ला जुदि स्पिकारा सानो आं बेखौ माने एसे बयजोंबो कनसाल्ट खालामनि अब्ला जेनेरेल पार्पास कमिटिनो होनो हायो जेनेरेलि बे जेनेरेल पार्पास कमिटिखौ जोङो गिदिर गिदिर माबाफोर जुदि खामानि मावनोब्ला बे समाव बाहायनाय जायो जेरै आं आसाम बिधान सभाखौ लुफुंनाय समाव बेवहाय बायदिसिना माने साजायनाय मानाय माखौबा थिक खालामनाय गेट थिक खालामनाय सब बेफोरखौ जेनेरेल पार्पास कमिटियाव माने सावरायनानै बयनिबो मतामतखौ लादोंमोन खारन बे आसाम आयेन आफादा बयनिबो थाखाय आंनिल' नङा बे हिसाबै बाखि रावनि बेलायाव जोंहा जि रुल दं बे रुलनि खान्थि हिसाबैनो बाहायबोबाय थादों दा स्पिकारा माबा मोनसे गोदान बाथ्रा सानदों जे लिरनायाव हिन्दीखौबो बाहायफानांगौ थ' बाहायनायाव जेबो आपत्ति गैया बेवहाय आरो बिथांसिमथ' बोरै बुंनो बे जाहैबाय आं ओंखायनो बुंदों दा बुंदों अलरेडि फोसावबाय स्पिकारा जे जेरै दं बिदिनो थागोन बर' रावखौ बोखारनायनि खोथा गैया अब्लाथ' बिदिनो थानांगौ आरो बिदिनो थायाब्ला बेवहाय बर' बिफाननि मानसि दं बर' एमएलएफोर दं बयबो स्पिकारखौ बुंनांगोन गासिबो आरो बर'नि रायजो राजा आफादफ्राबो फैनानै बुंफैनांगोन आंनि समाव आङो मावलांबाय बेफोर खामानिफोरखौ बाखिथ' आंथ' दा स्पिकार गैयाना गतिके सरकाराव नियम खान्थि सोलायबाय थायो बेफोरबायदि माबाफोर जायोबा बयबो बुंफैनांगोन जुदि जों बेखौ सोलायजानो बायोब्ला ओंखायनो जेब्लायबो माने बे बेलायाव जोंनि माहारियारि आफादफ्राबो माने फैनानै बुंफैनांगोन गिबि मन्थ्रिखौबो दिन्थिनानै होनांगोन आरो दाख्लैबो जेरै दिन्थिनाय लोगो लोगोनो गिबि मन्थ्रिया बुंबाय खुनु बोखारनायनि बाथ्रा गैया जों सिं खथायाव नुदों फोसाव आरो बिथांमोना होनदों कि माने जेरै दं बिदिनो थागोन आगोलाव दा जेरै दं गैया नालाय बेखौ सोरबाया कमप्लेन होनांगोन जे नोंथाङानो बुंदोंमोन कि दा मानो सोलायखो होननानै सोंनांगोन आरो मा दे